हेल' रायजोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बनायनाय थाबाय नै दा बे समाव आङो दंफैयो उदालगुरियाव थानाय बिडिएफ केम्पासावहाय दिनै बे केम्पासावनो प्रमद बर' बिथाङा माखासे लाइमोनफोरनो 50,000 माने फैसा राननो थांगासिनो दङ बे फारिलाइयावनो आंबो मोनफैदों नै नोंथांमोना नायलांबाय थादो सोर सोर लाइमोनफोरा बे रांखौहाय मोनो आं नोंथांमोननो फुल डिटेल्स बा फुल भिडिअ आं नोंथांमोननो देखायनो थांगासिनो दङ बिदिब्ला रायजोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबाय थादो रायजोफोर नै बे समाव दिनैनि प्रग्रामा नै स्टार्ट जाबाय नै नोंथांमोना नायलांबाय थादो গতিকে সেইখিনি দিয়াৰ পিছতো আমাৰ যিটো গ্ৰাউণ্ড জিৰ' ৰিপৰ্ট আমাৰ বিটিআৰ ফালৰ পৰা আমি যিটো ৰিপৰ্ট আছে दिनै नैबे समाव उदालगुरि डिस्ट्रिक्टनि लाइमोनफोरनो बिटिआर गभर्नमेन्टआ 50,000 राननो थांगासिनो दङ नै नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौहाय नै আপুনি সেই য'ত ক্লাবটো আছে আপোনাৰ গাঁৱত दा नै बे समाव नै चेक डिस्ट्रिबिउसन बेयो जागायजेनबाय बे चेकखौनो ग्रिन बड'लेण्ड मिशन होननाय मोनसे स्किमनिफ्राय राननाय जादों आरो ना गासै इयुथ क्लाब्सफोरनोहाय 50,000 रानग्रा मालिकफोरा नै बिसोरनो नै बिसोरनो रानग्राया नै बेथ' आरो लांग्रासो 50,000 नै पुरा गोदोर बेग लानायखाबाय नै रायजोफोर नैबे समाव चेक डिस्ट्रिबिउसन बेबो जोब्बाय नै बे समावहाय फट'शुटनि थाखाय गासैखौबो बाहेरायावहाय फैनो होनाय जाबाय नै नोंथांमोना नुनो मोन्दों नै बे समाव गासैबो इयुथ क्लाब्सफोरनि लाइमोनफोरजों फट'शुट जासिगोन आरोना नै बेवहाय साइक्ल'न मोनमारबाय ना मोनाखै एकाउन्टाव डाइरेक्ट थ्रोब हाबसिगोन आरो ने 50,000 औ हिनजाव बायसिगोन ना बिया जानो हासिगोन एबारे औ फाइनालि रायजोफोर नै जोंना चेक राननायाबो जोब्बाय न' बरिया जोब्बाय माने रायजोफोर नोंथांमोना जुदि ग्रिन बड'लेण्ड आन्डारनियावहाय फैसा नांगौबाला नोंथांमोनाबो इयुथ क्लास बानायना लादो जायफोरा दंखायो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन ने औ जेनुइन रेजिस्ट्रेसन जानांगोन बे जिथुनाखि फैसा रानदोंना प्रमद बर'आ बेखौ ग्रिन बड'लेण्ड मिशननि आन्डारावहाय राननाय जादोंमोन नोंथांमोनाबो जायफोरा इयुथ क्लाब्स दङ नोंथांमोनाबो बेखौहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोरा माने इयुथ क्लाब्स बानायनो सानबाय थादों नोंथांमोना NYK नेहरू युवा केन्द्र बेयाव थांनानै नोंथांमोना रेजिस्टार खालामनानै लागोन आरो नोंथांमोना बे ग्रिन बड'लेण्ड मिशन बड'लेण्डनि जिथुनाखि फ्लेगशिप प्रग्राम बियो ग्रिन बड'लेण्ड मिशनाहाय बेवहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेवहाय माखासे फाइनान्सियेल एसिस्टेन्ट फैयो नोंथांमोना बे फाइनान्सियेल एसिस्टेन्टखौ एप्लाइ खालामना लानो हागोन समाव जोङो जानो थांनोसै उदालगुरि राइन'आवहाय ना मा जागोन नोंलाय बोरमा ना अमा बेना फेभरिट बोरमासो आंनाथ' हले अमासो हांसो आं हले अमासो फेभरिट आंनिया फाइनालि नै जोंना खानाया मोनफैबाय अमा गोरान जादों नै अमा गोरान नै पुरा गोथाव ना टेस्ट खालामसै बरिया जादों उदालगुरि राइन'आवहाय ना